हेलौ लोगोफोर, आंनि चेनेलाव बयखौबो बराय हरफिननाय थाबाय। जों दायो मोनसे रिजर्टआव दंफैयो आरो भैरबकुन्दनियावनो। नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेलखौ नायनानै। जोङो मोनानानैसो फैनाय जाबाय आरो माने मोनसे खामानियावसो थांदोंमोन, ओमफ्राय बेरायथावथाव हाबलांनोसै होननानै फैबाय आरो। आंहा जि खर' सानानै बोरैबा मोननानै दंगासिनो, ओंखायनो आङो भिडिअखौनो बानायनो बादोंमोन आरो रायलायनायबो जायासै बारा। ओमफ्राय भिडिअखौ ओरैनो जा एसे बानायदोंमोन बेखौनो हगारनाय जाबाय, ओरैनो दोनस्लायस्लाय होननानै। नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ। भैरबकुन्दआव गेलेफैदों मालाय, नोंसोरबो फैनो हागोन लोगोफोर। मोनानानै लाबोनायनि रागा जोंदों आंखौ। मोनायावसो मोजां नुदों नै फट' लाइटफोरजों। गेलेबाय थानो लुबैनो मालाय, सिखारनो गोसो जालायासै नै। मालाय देलायलायदों नै। मा नाम बेनालाय? मैसो नङा बेयो, मैथें। मोसौ मैथें। मालाय लाइटबो होलायो जिं जिं, मोनायाव बिराद मोजां नुयो ओरैहाय। आंबो मिथियामोन आरोना, दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरो। गेलेग्राबो दङ, गथ'फोरा बिदिनो गेलेनो मोजां आरो फैबा बिराद मोजां मोनगोन बिसोरो। ओमफ्राय सुइमिं पुलबो दङ, दुगैनोबो हागोन आरो बाव। मालाबा फैफिननोसै, आंबो मिथियामोन नालाय, ओरैनो नुनायखायसो हाबबोनाय जादों। बेरायनो फैबानो जाबाय लोगोफोर, बिराद मोजांसो। गथ'फोर लानानै फैबाथ' गथ'फ्रा गेलेबाय थानो बिराद इन्टारेस्ट जागोन आरो। जायगायाबो मोजांसो, मोनाबाबो लाइट होजोबो आरो। माहाय दुगैनो? नै मालाय सुइमिं पुलावबो दुगैनो लुबैलायबायनो। ए मारै गोलिया? आयौ सिद्रायलायसै। गारनो हालांगोन बेनि फैनांगौ मालाबा। दा माबा बानायनानै दोननायखौसो दुगैफैयो मानसिफोरा मालाय।
बे गाङाव फट' लादों मानसिफोरा लायो दा बेलाय एक्स' लायो ना ओमफ्राय साफा खालामनाया जेनेबा खैबारसो साफा खालामनाय जायो मासाव माने दैनि दिने खालामो ना बेलासियाव गारो माने दै गारनाया सानथाम सानब्रैजों दै गारो ओमफ्राय साफा खालामनाया दैलि खालामो आरो लोगोफोर फैनो हागोन नै बेवहाय भैरबकुन्दआव मोजांसो मोनाबाय गैया दुगैनो मोननाय नंला थांफिननांसिगोनसो मोनानानैसो फैनाय जाबाय नालाय मा लिरदों फरायलायबाय भैरबकुंड रक हिल्स भेलि रिसर्ट मोनानासो लाबोबाय दिनै गैला सुइमिं पुल नायनो बेरायनो मोननाय नंला माबा दुगैगौसोमोन आङो दुगैनो मोननाय नंला दिनै लोगोफोर बाज्रुम बिलायाव गाखोना खनसे नुबाय दा अबे ड्रेसखौ गाननांगोन दैयाबो लेथ्राखासनो बेखौ आरो माबा साफा बानायबावनांगौसनो नै मोनायाव साबसिन बावसो लोगोफोर लाइटफोरजोंहाय दा खोमसिबा बांसिन मोजां नुलाबावगोनसो फैनायानो बाव फैगोन होननानै फैखायासै नालाय जोङो बेलेग मोनसे जायगायावसो थांदोंमोन ओमफ्राय ओरैनो हाबलांसै होननानै फैस्राबाय आरो मोनाबायसिना जोङो थाब फैनाय जायासै जों दायो थांफिनसै लोगोफोर मालाबा फैफिननोसै जों दायो थांफिनसै